It's about cleanliness and go green. बे मोनथाम पॉइंट आंबो बांद्राय गोबाव बुंनाय नङा मानो होनोब्ला दा आं बुंबावोब्ला बे एखे रिपिट जाबाय थागोन दिनै सासे दंबावो नै ब्रादार बेबो बुंगोन अलरेडि बुंलांखाबाय माखासे इम्पोर्टेन्ट पॉइंट्सफोरखौहाय दा खोथाया जाहैबाय सेफ्टि होनोब्ला बे ब्रादार बिजु बुंखानाय बायदिहाय फार्स्टलि जोङो स्पेशली फर द राइडार्स जोंना माने फार्स्टआवहाय जोंना हेलमेटना एकदम कम्पालसारि मेन्डेटरिथार आरो बेहाय कारजोंल' फैनाय नङा बे पिकनिक स्पटआवहाय गोबां मानसि बेबायदिनो बाइकजों फैगोन सोरबा गोजाननि सोरबा खाथिनि दा जायफ्रानाखि फैगोन बिथांमोना जाहाथे सेफ्टिखौ साननानैहाय बयबो हेलमेटजों फैयो बाखि राइडिं गियार्स जेरैहाय जों राइडनाव गानो जोंना गाननानै दङ बेबायदिनो राइडिं गियार्स जेकेट पेन्ट बेफोरखौ फुलि गाननानै फैब्ला गोजाननिफ्राय फैग्राफोरनि थाखाय मोजां आरो जोंहा बेबायदिनो न'आवहाय सोरबा सासे नेनानै थाग्रा थायो सोरबा न'खर गोनां मानसि हमना ला हाबा जाखानाय बेना न'खराव बिमा मा होनो हिन्जाव थायो फिसाफोर थायो निस्सय बिनि न'खरा नेनानै थायो कि बेखौ मोजाङै मोजां न'आव सफैफिनथों ओमफ्राय सोरहाबा बेबायदिनो सेंग्रा बैसो बेनाबो बिमा बिफा थायो न'खराव नेनानै थायो बेखौ जोङो साननानैहाय गावबा गावनो सेफ्टि फार्स्ट जों बेखौ नोजोर बोनानैहाय जों साबधान जानाया मोजां पिकनिक होनना बुङोब्ला मानसिफ्रा बेबायदिनो रंजानायजों लोगोसे माखासे एन्टारटेनमेन्टनि थाखाय फैयो जाहाथे एन्टारटेनमेन्ट खालामनायावहाय लिमिटनि बाहेरा रावबो एन्टारटेनमेन्ट खालामा एबा इन्जयमेन्टखौ लाया जों लिमिटआव थायोब्लानो सेफ्टि जोंनाव गावबा गावनो थायो आरो ओमफ्राय बेबायदिनो आं बांद्राय बुंनो थाङा क्लिनलिनेस ब्रादार अमित विल गिभ ए ब्रिफ डिसकासन एबाउट दिस ओमफ्राय दा गो ग्रिन जोङो इनभाइरनमेन्टआ बिराद इम्पर्टेन्ट दिनैहाय बेहाय जों नायोब्ला सारिगिदिं नायोब्ला एसे बिफां लाइफां दं बेहाय गोथां नुयो आरो जों खाथियाव दैमा दङ दा बेखौ जोथोन लाखिनांगौआ जोंनिनो दायथ' जों राइडार्सफोरनि नङा सोरबा बे कमिटिनिल' नङा सोरबा खाथि खालानि ओनसोलनि मानसिफोरनिल' नङा बे बयनिबो दायथ' आरो जों बेखौ नोजोर बोनांगोन अब्लासो जोंनि मिथिंगाया माने गोथां सोमखोरै जोङो थांनानै थानायखौ जों मोनगोन अदेबानि जोङो अक्सिजेन दा माने गोबां पलिउसन जोंनि गेजेराव जोङो मोननो हायो जेरै टाउनफ्रावहाय गारि मटरनि पलिउसन खिन्थु जों गामि ओनसोलफोरावहाय जोंनि थाखायहाय एसे साननानै नायोब्ला जों सेफ जायगायाव जों दं साननानै लानो हायो आरो मानो होनोब्ला बेफोरनि फ्रेश अक्सिजेनखौ जों मोननो हादों बेबायदिनो ओमफ्राय बे पिकनिक स्पटजोंनो जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि टुरिजम एबा बे जायगाया बाहेरायावबो मिथिजानायखौहाय जों गोसारहोनो हायो खोमा जों बेखौ एसे नोजोर बोनि मानो होनोब्ला दिनै जों राइडार्स हिसाबै जों बेलेग बेलेग जायगायाव थाङो जों नुहैयो माने गोबां मोजां मोजां जायगा दं आरो दा दिनैहाय बेखौहाय बे जायगानि मानसिफोरा बानायबाय खुलिबाय ओमफ्राय बेहायनोदि जोंनि लकेलनिल' रंजाफैनांगौ एसे एन्टारटेन खालामफैनांगौ बे नङा जाहाथे गुबुन गुबुन मानसिनि जायगानि मानसिफ्राबो जेरै जों थाङो बेरायहैयो नै बेबायदि बेहाय नुफैयो रंजाफैनो हायो जोङो बेखौहाय एसे स्प्रेड माने ससियेल मिडियानि गेजेरजोंबो जोङो मोजाङैहाय जों मेसेज होनो हायो आरो जोंनि बड'लेण्डआवबो बेबायदि दं सिगांनि दिनफ्रावहाय माने बड'लेण्ड होनोब्ला बाहेरानि मानसिफोरनाव एसे नेगेटिभ थट्स फैयोमोन आरो एसे गिथावथाव डेन्जार बेखौ रायलायोमोन खिन्थु दा जों नुनो मोन्दों कि बै कालसारा गैले अदेबानि जोंनावहाय बेबायदिनो गुबुन जायगानि मानसिफोर गुबुन जातिफ्राबो फैनानैहाय बेबायदिनो जों जेरै बाहेरायाव थांनानै जों रंजाहैनो हायो बेरायहैनो हायो जों बेखौ मोननो हायो दायो दा जाहाथे बे मोजां मेसेजखौ जों बाहेरायाव हरनो हायो जोंनि बड'लेण्डनि जानानैहाय ओमफ्राय जोंनि बड'लेण्डआबो मोनसे टुरिजम माने एक्सपर्ट खालामथावजाथाव जायगा जों बेखौहाय मेसेज हरनो हायो जों बेखौहाय नायनांगोन खिन्थु बे पिकनिक स्पट होनना बुङोब्ला बेखौहाय माखासे लकेलिटि मानसिफोर लायो ओमफ्रायहाय ओरैनो साइडआव थानाय मानसिफ्रा लायो बेल' नङा जों बेखौ जोङो टुरिजमजोंहाय जुदि जों लोब्बा लानानैहाय बेखौ आरो जों साबसिनै मोजां बानायबावनो हायो खोमा बे पिकनिक स्पटखौनो देग्लाय बोसोराव बेबायदि नेक्स्ट इयार माबायदि खालामगोन साबसिनैहाय जोङो जुदि बेखौहाय बानायलांनो हायोब्ला गुवारै खालामनो हायोब्ला जोङो बेनि राहाखौ जोङो जुदि जोंनि टुरिजम डिपार्टमेन्टजों जोङो टाच खालामनानैहाय माखासे सावरायनायजों जों साबसिन लाबोनो हायोब्ला मोजांसिन जागोन होननानै आं सानो आरो दा जियानो जा दिनैनिफ्राय जागायनाय एबा अपेनिं हिसाबैहाय बे सोलिबाय थागोन नोंथांमोनाबो बाहेरानि मानसिफोर फैयोब्ला माबा मोनसे प्रब्लेमफोर जाफैयोब्ला फैनानैहाय बेखौ मोजाङैनो नोंथांमोना सल्भ खालामगोन समाधान खालामगोन जाहाथे जोंनि मोजां नामा बाहेरायाव मोजां मेसेज सहैयो आं बेखिनिखौ बुंनानैहाय आं जिरायथ'नाय जाबाय जोंनि साफ्रोमबो राइडार्सफोरनि जानानैहाय कमिटिनिसिम आंनि गोजोननाय सिबिनायखौ खेबसेयाव बावहरनाय जाबाय गोजोन्थों
रोजा रोजा साबायखर थाबाय दैलाव नार्जारिनिसिम बिथाङा जोबोद मोजां